लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे कारेन्ट एफेयार्स लाबोनानै होफैलायबाय बे साननैनि गेजेराव मोनसे कारेन्ट एफेयार्स आपडेट खालामनानै होफैदों नोंथांमोननियाव बेनि फार्स्ट कुइसन हिसाबै दङ नोंथांमोननियाव दा 45th वर्ल्ड स्किल कम्पिटिशन इज बीइं हेल्ड एट वर्ल्ड स्किल कम्पिटिशन 45th 45थि वर्ल्ड स्किल कम्पिटिशन जागोन बबे हादराव जागोन बेखौ सोंदों नोंथांमोननियाव बाहाय जाबाय रासिया राइट एन्सार रासिया नोंथांमोनाव गोबां मोनब्रै अपसन होनाय जादों बिनिफ्राय नेक्स्टआव दङ हु एमंग द फलोइंग बिकाम द फार्स्ट इन्डियान टु विन ए सेट एगेन्स्ट रजार फेडारार बे रजार फेडाराराव सोर भारतनिफ्राय गिबिसिन बा देरहाजेनखो बे जाहैबाय नोंथांमोना नुदों सुमित नागल बेखौ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय थार्डआव नुनो मोनदों थार्डआव दङ द 7th कम्युनिटि रेडिअ सन्मिलन हैज बीन स्टार्टेड इन व्हिच अफ द इंडियन सिटी भारतनि बबे सिटियाव जागोन बेयो मा बियो 7th कम्युनिटि रेडिअ सन्मिलन बेयो बबेयाव जागोन भारतनि निउ दिल्ली बेखौ गोसोआव ला कमन कुइसन जानो हागौ नेक्स्टआव दङ इन आगस्ट 2019 द रिजर्व बैंक अफ इंडिया डिसाइडेड टू ट्रांसफर ब्लैंक एज डिवाइडेड एंड सरप्लस रिजर्व टू द गवर्नमेन्टनि थाखाय 2019 नि आगस्ट दानाव रिजर्व बेंकआ बेसेबां रां ट्रेन्सफार हरगोन होनदों बेयाव जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों 1.76 लाख करोड़आवसो दङ बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बिनिफ्राय मोनसे खोथा लोगो नोंथांमोननि जायफोर नोंथांमोना दिनै एसे गोदान नुदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आपडेट हगारगासिनो दङ आरो नोंथांमोनहा नायोल' नाथाय साबस्क्राइब खालामनानै लायाखै दिनैसिम नायबोबाय थानायाव माबा मोनसे साबजानाय मोनबायबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आपडेट मोनबाय थागोन जेबो सिन्था खालामनाङा आरो माबाफोर गोनां नांगौबा नोंथांमोना कमेन्ट्सआव बिहरनो हायो अब्ला आङो हानायखिनिखौ नोंथांमोना जगार खालामनानै आपडेट खालामनाय जायो इडुकेसन चेनेल नेचार पाब्लिकेसनाव आरो नटिफिकेसन बेलखौ नाथाय थुनो जाबाव नटिफिकेसन बेल थुबासो नोंथांनियाव सौहैगोन आंनि नटिफिकेसना बेनिफ्राय दङ which of the following ministry has launched national digital library of India माबे मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ जोंनो भारतआव नेशनेल डिजिटेल लाइब्रेरिनि थाखाय लन्च खालामनानै होखो होनदों दा बाहाय अपसन मोनब्रै मोनसेयाव नोंथांमोना लास्टआव नुनो मोनदों लास्टनि अपसना जोंना राइट फोर्थ अपसनाव दङ मिनिस्ट्रि अफ ह्युमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट मिनिस्ट्रि अफ ह्युमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनिफ्राय बेखौ हरनाय जादों बेनिफ्राय नुनो मोनदों वमेन्स इक्वेलिटी डे इन ऑब्जर्व एवरी ईयर ऑन ब्लैंक इन यूएस यूनाइटेड स्टेट्सआव वमेन्स इक्वेलिटी डे फालिनाय जायो बेयो मोनफ्रोमबो बोसोराव खनसे फालिनाय जायो बेयो माब्ला होनदों बेखौ जाहैबाय 26 अगस्टआ नै दाख्लैसो लास्ट जानानै थांबाय दा बेनिखायनो बेबो फैनो हागौ दा नेक्स्ट कुइसन एग्जामाव नोंथांमोननि थाखाय दा बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों जे नोंथांमोनहा जेब्ला एग्जाम होगोन बेनि सिगांनि मान्थ जेनाखि कुइसन दानथावथाव मान्थ बे मान्थखौ नोंसोरो फल' खालामहरनानै बे मान्थआव जेसेबांनाखि अबजारभेसन दं बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन माने मा होननाय जादों जेब्ला नोंथांमोनहा डिसेम्बराव एग्जाम जिरायगोन अब्ला डिसेम्बराव जिरायनाय हिसाबै नोंथांमोननि थाखाय नभेम्बर आरो अक्ट'बराव नोंथांमोननि कुइसना रेडि जागोन अब्ला अक्ट'बर आरो नभेम्बरनिफ्राव जानाखि अबजार्भ खालामगोन बेखौ बिथांमोनहा सोंनो हागौ बे फैगोन बे जाहैबाय लेटेस्ट आरो जोबोद कारेन्ट एफेयार्सनि इम्परटेन्टथार दि अबजारभेसन सोंनाया दा बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ गावबागावबो नायना लानो हागोन बेनिफ्राय नुनो मोनदों हु एमंग द फलोइंग हैज बीन चोजन फर इमिनेन्ट इन्जिनियार एवार्ड 2019 इमिनेन्ट इन्जिनियार एवार्ड 2019 नि थाखाय सोरखौ सायख'नाय जाखो होनदों गाहायनिफ्राय बाहाय दङ नोंथांमोननो अपसन मोनब्रै होनाय जादोंमोन जयराम राव कृष्ण मेधी अनामिका सेन बाहाय नुनो मोनदों प्रभाकर सिंहनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बेखौ सायख'नानै होनाय जादों दा बिथांमोननि राइट एन्सारा बे बेनिफ्राय नुनो मोनो G7 नि सोमोन्दै गोबाङा नुबाय थानो हागौ जानो हागौ जेराव आमेरिकान इउनाइटेड स्टेट्सनि प्रेसिडेन्ट जायनाखि जोंनि ओमफ्राय जोंनि इन्डियान प्रेसिडेन्ट मदिजों नोंथांमोनहा बावैसो नै मैयानि निउस पेपाराव नुदोंमोन जानो हागौ दा बेनि सोमोन्दैनो बाहाय दङ बे जाहैबाय डनाल्ड ट्राम्पजों लोगो हमफैदोंमोन जेखौ नोंथांमोना नुदों जानांगौ दा नुबाय G7 एग्रीड टू स्पेन्ड ब्लैंक टू टैकल द फरेस्ट फायर इनगल्फिं द एमाजन रेन फरेस्टआव बावैसो सिगां जों अर खामनायनि नोंथांमोना बायदिसिना ससियेल मिडियायाव नुदोंमोन जानो हागौ दा बेनि थाखाय जानो रां दैथायहरदों US डलाराव बेसेबां $22 मिलियन
22 मिलियन US डलाराव बेखौ दिहुननाय जादों। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन आरो बेयो जोबोद इम्परटेन्ट जागोन बयनिबो थाखाय। बेयो मस्ट कमन जानो हागौ दिनैनि बे कुइसनाव जेसेबां दङ बेनि गेजेराव बेनो कमनसिनबो जानो हागौ। आरो नोंथांमोना नैबे एमाजन रेइन फरेस्टनि दाख्लैसो फायार आउट खालामनाय सोमोन्दै नोंथांमोनहा मोजां खेल ला, बाहाय गोबां कुइसनफोर जानो हागौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनैनि कारेन्ट एफेयार्सआ बेखिनिमोन। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाबाव, नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै नाय, डिसक्रिपसनाव गुबुन गुबुन भिडिअ नुनो मोनगोन। साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। नेक्स्टआव नोंथांमोनखौ लोगो हमफिनगोन। गोजोन्थों।